क'क्राझार जिल्लानि साफ्रोमबो गारि बिगोमा एबा गारि सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनां रादाब। नोंथांनि गारिया होनो गोनां फाइन एबा जुरिमाना दङ नामा? जुदि नोंथांनि गारिया फाइन होनो गोनां दङब्ला थाबैनो होदो। सोलिफु दाननि 31 मार्चनि गेजेरावनो गारिनि होनो गोनां फाइनफोरखौ होनो खावलायदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाना। फाइन होनो थाखाय जिल्लानि गारिफोरखौ संदाननो थाखाय दासान्दि क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि गोबां जर'खा हान्जाया जिल्लानि गुबुन गुबुन थावनिफोराव गोख्रोङै संदाननाय खामानिखौ मावगासिनो दङ। बेनिखायनो फाइन होनो दंब्ला 31 मार्च खालारनि गेजेरावनो होनो थाखाय मोनसे खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि धजेन बसुमतारिया। मानगोनां गारि बिगोमा बिथांमोनखौ मिथिहोनो आरो खावलायनो आं नागिरदों। दिनै 17 मार्च 31 मार्चसिम बारा बावला। सोरबाफोर गारिनि माने टेक्सफोर होनो गोनां दङब्ला नैबे 31 मार्चनि सिगां माने टेक्सफोरखौ होजोबनानै लाथों। चेकिंआ बिराद जरदार सोलिगासिनो दं दा। जोंनानो नैबे हान्थामेला बिफाननिफ्राय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनबा ग्रुपआव जों राननानै खना खनला जों माने थाबायगासिनो दं। बेजों लोगोसे पुलिस बिफानाबो माने जिल्ला प्रशासननिफ्राय बिथोन होनाय जाखादों। माने बेफोरबायदि टेक्स होयि गारिखौ मोनोब्ला एक्सन लानांगौ होननानै। ओमफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय टेक्स होयिनि थाखाय माने चेकिंआव डिटेक्ट जायोब्ला हमजायोब्ला माने चालान होयोब्ला बे माने फाइना बिराद बांसिन जायो, बिराद बुरजा जायो। ओमफ्राय गावनो गाव माने टेक्सखौ जमा होयोब्ला बै बांसिन फाइननिफ्राय गयो आरोखि। ओमफ्राय टेक्स होनायाथ' जेबो प्रब्लेम गैला, आजिखालि अनलाइनाव थांबानो जायो। कम्पिउटार सेन्टारफ्राव थांनानै होनैबानो जायो, आं गारिखौ नैबे एथ' नाम्बार गारियाव आंना टेक्स होनो गोनां दं, टेक्सखौ होना होदो। गाव रोङाब्ला, आरो गाव रोंबाथ' गावनि मबाइलजों जायो दा। ओमफ्राय जेरैबो जाथाराब्ला जोंनि अफिसाव फैदो। अफिस चेम्बारनि बाहेराव टेबोलाव सानै अफिस स्टाफआ रेगुलार जिरायनानै थाखायो। फैनानै सोंफैबानो जाबाय, नैबे गारिनि टेक्सखौ आं होनो नागिरदोंमोन, आं रोङाखै, गाइड खालामनांगौ। बिसोर मोजां बुजायनानै होगोन आरोखि। ओरैबायदि खालामदो, टेक्सखौ होदो। माने 31 थारिखनि सिगाङावनो जाहाथे टेक्सखौ होनाय जायो। बेहाय माल बोग्रा गारि, पेसेन्जार बोग्रा गारि, ओमफ्राय खायफाना प्राइभेट माने साखा खब्रै गारिफ्राबो टेक्स होनो गोनां दं। माने गाव एसे चेक खालामनानै नायथों जे आंनि गारिया माने टेक्स होनो गोनां दं नामा। आजिखालि बुबानो मोनो, माने अनलाइनाव चेक खालामबानो मोनो टेक्स होनो दं। खायफा बावनानै थायो, होनो गोसो दं खिन्थु बावनानै थायो। ओंखायनो आङो गोसोखांहोथावथाव आं खावलायनो नागिरदों बिथांमोना टेक्सखौ नैबे 31 थारिखनि सिगाङाव। आरो आं खनसे होनबावदों, 31 थारिखनि सिगां जाहाथे टेक्सखौ होजोबो। बिराद बुरजा दं, टेक्स होनो गोनां दं। more than 13 crore माने टेक्स होनो गोनां दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। आं खावलायदों बिथांमोना जाहाथे गावबागाव माबाखौ टेक्सखौ होनानै लायो। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि
खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।